31 डिसेम्बराव प्रमद बर'आ 6 शिड्यूलनि आन्दाराव थानाय प्रभिजननि पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननो हायाबा रिजिगनेशन होनांगौ बिटिसि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनिफ्राय आंनि बे जोबथानि खावलायनाय जय गोजोन्थों जय बर' हारि नोंथाङा सेलेक्शन बर्डखौबो दानो हाया एपइन्टमेन्ट होनो हाया नोंनि बिटिसिआव मानो बिटिसिनि बाहेरानि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय गोदान मानो एपइन्टमेन्ट लाफैखो गोदान मानो ट्रेन्सफाराव फैखो मानो बिटिसि सिङाव थाखानाय मोजां अफिसारा मानो बिटिसिनि बाहेरायाव मानो ट्रेन्सफार थांखो बेयावनो नोंथांनि नलेजाव जादोंना जायाखैब्लाय जुदि नोंथांनि नलेजाव जादोंबा नों बेनि थाखाय गोबां घुस जादों आरो जुदि नोंथाङा बेखौ मिथियाबा इउ आर इडियट नोंनि बिटिआरआ गभर्नमेन्ट नङा your BTR is not government as you say BTR gov it is a very shameful matter लाजिनांगौ बाथ्रा माब्रै नोंथाङा BTR gov नोंसिनि इउपिपिएलनि लिडारफ्रा BTR gov माब्रै बुंनो हायो Are you educated? Do you know the English word? आं श्री अमरसिं ब्रह्म न' दतमा रिटायार्ड पार्सन दिनै हारिनि अलखदखौ नुनानै फंनैसो बुंनांगौ बाथ्रा दं साननानै बुंनो थाखाय रायजोफोरनो फोरमायनो थाखाय आं बे प्रेस मिडियाखौ लेंनाय जादों आंनि दिनैनि मेन थांखिया जागोन प्रमद बर' चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा बर्तमान जे बिटिसिखौ सालायदों बिथाङा माखासे एकर्डनि सायाव थांनाय बिटिसिनि एकर्डनि दफा आरो बिटिआरनि दफाफोरनि सायाव नलेज दंना गैया आहा सन्देह जादों दा बेफोरखौ गासिबो मिथियालासेनो बियो ओरैनो सहि कालेक्सन खालामनानै थांनाय 27 जानुवारियाव 2020 आव एकर्डखौ खालामखो नामा बिनि सायाव आंहा गोबां सोंनांगौ आङो दङ सानदों आं फार्स्टआवनो बिथां प्रमद बर'खौ कुइसन खालामगोन डु यु हेभ द नलेज अर आइडिया अबाउट द बिटिसि एकर्ड एन्ड इट्स क्ल'जेस व्हाट आर द डिफारेन्ट क्ल'जेस एन्ड हाउ दिस आर एक्सप्लेन डु यु नो इट डिड यु एभार स्टाडि नोंथाङा आगोलाव मालाबा स्टाडि खालामफेरदोंमोन ना नोंथांनि बिटिआर एकर्ड 2027 आव जे एकर्ड नोंथाङा साइन खालामदों इन्डिपेन्डेन्ट रन्जन दैमारिखौ सहि खालामहोदों डिड यु हेभ एभार स्टाडिड दिस एग्रिमेन्ट पेपार हु ड्राफ्टेड इट नोंथांनि बे एकर्डखौ सोर ड्राफ्ट खालामा आंहा सन्देह जादों नोंथांनि बे ड्राफ्टआ नोंनि ड्राफ्टिं नङा not drafted by any Bodo people certainly it is drafted by some ACS or IS officer of the Assam Secretariat under the instigation of the Honorable CEM Mr. Himanta Biswa Sharma जायनि फलाव नोंथाङा इंराजि रोंगौना रोङा बेखौ सन्देह जादों You promote Bodo do you know English can you study all the lines of the Bodo BTR Accord line by line do you understand its language and its meaning सन्देह दं नोंथाङा निश्चय फरायाखै बा फरायदोंब्लाबो नोंथाङा बुजियाखैब्ला नोंथाङा बेखौ सहि होनो नाङामोन आरो बुजिनानैबो सहि होदोंब्ला you are one of the culprit of the society बर' जातिनि नोङो जोलैनि हांगार most of the जोलैनि हांगार of the Bodo community you promote Bodo ना चिफ मिनिस्टारनि पुसिङाव खालामा ना आरएसएसनि पुसिङाव खालामा नोंलाय नोङो जुदि बेखौ मिथिगौब्ला नों जुदि एबसुनि सासे प्रेसिडेन्ट बा नों जुदि सासे रिभलिउसनारि स्पिरिटनि मानसिमोनबा साहि होनायनि आगोल थन्न मोनफ्रोमबो क्लजफोरखौ फरायनानै मोजाङै नायनानैसो सहि होनांगौमोन एकर्डआ साले हाग्रामा महिरालिजों आसाम गभर्नमेन्टजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंल' सहि होआखै सहि होनायनि आगोल बर' जातिनि जेसेबां लिडार दङ नाथ जुगे सन्मेलननि जेसेबां लिडार दङ माइनरिटिनि जेसेबां सन्मेलननि माइनरिटिनि मानसि लिडारफोर दङ गरखा सन्मेलननि मानसि दंमोन विभिन्न जाति जनगोष्ठीनि जेसेबां लिडार दंमोन बिसोरनि टप मोस्ट लिडारफोरजों वेल डिसकासन खालामनानै रावनिबो जाहाथे खहा जाया फारथिंनिफ्राय नोजोर होनानै बे क्लजआव मा दं बेखौ नोजोर होनानैसो हाग्रामा महिलारि स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सहि होदों जायनि फलाव 2003 नि बिटिसि एकर्डआ ओरैबायदि स्मुथ जादों आरो 6 शिड्यूलखौ मडिफाइ खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनि प्लेन्स ट्राइब बर' ट्राइबेल मानसिया खुनुदिन 6 शिड्यूल मोननायनि माबा गैया सुबिदा गैयामोन बे 6 शिड्यूलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' जातिखौ हिल स्ट्राइक खालामनानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों जायनि दारै बेनि दफाफोराव ट्राइबेल सेल्फ गभर्नेन्स सेल्फ एडमिनिस्ट्रेशननि पावारखौ नोजोर होनानै
हाग्रामा महिलारिनि बे सुक्तिया बिटिसिया जोंनि एन्टियार बर' रायजोनि बर'जों लोगोसे बिभिन्न जनगोष्ठी विभिन्न धर्मनि मानसिफोरखौ सेटिसफाई खालामनाय मोनसे एकर्ड जादोंमोन बेवहाय रावहाबो कमप्लेन गैया जायनि फलाव 17 बोसोर हाग्रामा महिलारिया बेखौ मोजाङै खुंफुंनायनि खाबुखौ मोनदों अल कमिउनिटि अर्गानाइजेशन एन्ड इट्स लिडार्स सापोर्टेड इट नोंना मा जाखो व्हाट इज योर एग्रीमेंट नोङो बिटिसि एकर्डनि जेनेखि 6 शेड्यूलनि दफाफोर बा 6 शेड्यूलनि जे प्रोविजन बेखौ केन्सेल खालामबाय नामा You promote Boro, please answer me. आं दिनै बे प्रेस मिटनि दारै खावलायगोन प्रमोद बर' बिथाङा एन्सार होनांगौ जे 2003 आव बिटिसि 6 शेड्यूलनि आन्दाराव जे एग्रीमेंट जादोंमोन बेनि 6 शेड्यूलनि प्रोविजनखौ नोंथाङा बिटिआर एकर्डआव केन्सेल खालामदों नामा केन्सेल खालामदोंबा बबे दफाजों नोंथाङा खालामदों प्लिज मेक इट क्लेरिफाई किन्तु नोंथांनि बिटिआर एकर्डनि दफाफोराव नायनानै बिटिसिनि जेनाखि क्लजफोर दंमोन 6 शेड्यूलनि प्रोविजन बेखौ केन्सेल खालामनाय आं मोनसेबो नुवाखै जुदि नुवाखैबा आंनि बे हयथ' भुल जागोन किन्तु आं नुनो मोनाखै नोंथाङा क्लियारफाइ आंनो खालामनांगौ रायजोनो खालामनांगौ बिनि थाखाय आं नोंथांखौ दिनै बे प्रेस मिटनि दारै आं नोंथांखौ खावलायबाय इफ इउ आर रियेलि बर' you will certainly clarify it whether you deny the 6th schedule provision or not or the 6th schedule provision is still survive or not जोंनि 6th schedule बिटिसिनि जेनाखि 2003 नि जे मानेकि प्रोविजन मोन बेखौ भारतनि कन्स्टिट्यूशननि लोकसभा राज्य सभायाव गृहीत जानानै प्रेसिडेन्टआ उनाव सहि होदों आंनि स्टिल आंनि नलेजाव गैया दिनैसिम बे लोकसभा आरो राज्य सभायाव बिटिसि 6 शेड्यूलखौ केन्सेल खालामनानै बिनि जायगायाव बिटिआर खालामनाय जाबाय जाय बिटिआरआव 6 शेड्यूल प्रोविजन थाया बिदि नोंथाङा आयेन मालाबा सिरि सिरि बानायखांबाय नामा बानायदोंबा बेखौ नोंथाङा रायजोनो खिन्थानांगौ मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथाङा 6 शेड्यूलनि प्रोविजन मथे जोंनाव जेनाखि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशननो बिटिसिनि ओनसोलबासिखौ खुंनो थाखाय बिटिसि 6 शेड्यूल अटोनोमास काउन्सिल बे अथरिटिनो होखानाय जे पावर एन्ड फांसनफोर जे क्लजफोर दंमोन बेखौ नोंथाङा दिनै मोनसेनि उनाव मोनसे मारै फोजोबनो हाखो हाउ यू कैन डिस्ट्रय इट बाय व्हाट एक्ट बबे एक्टजों नोङो मा खालामदों ना हिमन्त बिश्व शर्मानि थुनायाव बिथांनि थाखायसो आङो सिट मोनदों होननानै बे जेखौ बुंदों बेजोंनो थांदों जोंनि आसामनि खुनु चिफ मिनिस्टारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बादि एंटि ट्राइबेल एंटि बर' खुनु दिन बेबादि आयेन पास खालामाखै खुनु दिन बेबादि सासन खालामाखै एडमिनिस्ट्रेशन होआखै हि इज द फार्स्ट वान इन द आसाम सिन्स गोपीनाथ बरदलै टु टिल टुडे लास्ट प्रफुल्ल महन्त देन हिमन्त बिश्व शर्मा बिनि बिथोराव जोंहा गोबां ट्राइबेलबो चिफ मिनिस्टार जानानै थांबाय गोपीनाथ बरदलैयाबो बर' ट्राइबेलमोन जगेन्द्र हाजरिका बेमोन बिश्वनाथ मेदिमोन दंमोन बिसोर गासिबो बेबादि ट्राइबेलनि एथ' डेन्जार गिख्रंथाव पलिसि लाबोआखै दा दिनैहाय आसामनि हिस्ट्रियाव फार्स्ट बामन जनगोष्ठीनि मानसिया दिनै चिफ मिनिस्टार जादों बे चिफ मिनिस्टार जानाय समावनो सबसे ट्राइबेल बिरोधी बर' बिरोधी पलिसिफोरखौ नाजावनाय जों नुदों दिनै प्रमोद बर' बिथां नोंथाङा मिथिगौना मिथिया माब्रै नोंथाङा 6 शेड्यूलाव होखानाय प्रोविजननि धाराफोरखौ माब्रै डिसिनि थ्रुयै नोङो आसाम स्टेटआव बोरै पावारखौ हस्तान्तर बोरै ट्रान्सफार खालामनो हायो BTC this shall be an executive council comprising no more than 12 executive members, one whom shall be chief and another be the deputy chief of the said executive council. There shall be adequate representation for the non-tribal members in the executive council. जे BTCआ मोनसे ओरैबादि 12 जनिया मोनसे
काउन्सिलनि एजुकेटिभ काउन्सिल थानांगौ जेरावहाय गुबुन गुबुन हारि जनजाति धोरोमनि मानसिखौ इकुवेल रिप्रेजेन्टेसन होनाय बाहाय दङ बिनि उनावहाय बुंदों देयर शेल बी एडिकुवेट representation of the non-tribal members in the executive council. The chief of and the deputy chief of the council shall have the status of equivalent to cabinet minister. बै समनि बिटिसिनि चिफआ आरो डेपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंकमोन दिनै नों बे केबिनेट मिनिस्टार रेंक मोनदों नामा हात मोनदोंबा हारसिंल' मोनदों ओमफ्राय आदार्स इएमफ्रा Other EMs have other executive members have equivalent to the Minister of State for protocol purposes in the BTC area. Other EM फ्रा state minister rank मोनदोंमोन दिनै नोंथांनि आन्दाराव बे EM फ्रा state minister rank मोनदोंना Please clarify it. गफनै दालाखि दोनखोमानानै उन्दै इउनिभार्सिटि कलेजनि स्टुडेन्टफोरखौ मिसलिड खालामनो नाङा इउ डोन्ट मिसलिड फर योर सेल्फ इन्टारेस्ट जोंनि गथ'फोरखौ लेट देम नो द व्हाट आर एक्ट्स व्हाट आर द प्रोभिजन्स लेट देम नो एन्ड क्लेरिफाइ दिनै 6 सिडुलाव मा दंमोन द काउन्सिल हेभ द लेजिस्लेटिभ पावार इन रेसपेक्ट अफ साबजेक्ट ट्रेन्सफार टु इट्स एस एनिउमारेटेड 40टा साबजेक्ट आसाम गभर्नमेन्टआ एक्ट मथे होदों बे 40टा साबजेक्टआव जोंनि बिटिसि अथरिटिहा लेजिस्लेटिभ आयेन दानायनि पावार दंमोन आयेनफोरखौ दाखाङोब्ला गभर्नरनि सहि एसेन्ट लानांगौमोन बेल' दंमोन बेनिफ्राय मा बुंबावदों 5.3 क्लजआव बिटिसिआव दंमोन द बिटिसि शेल हेभ फुल कन्ट्रल ओभार द अफिसार्स एन्ड स्टाफ concerned connected with the delegated subject working in the BTC area and shall be competent to transfer these officers and staff within the BTC area. A share of these officers shall be retained by the appropriate BTC authority. BTCआव ओरैबायदि power होदोंमोन Pramod Boro, do you know this provision that BTC Autonomous Council under 6th schedule have full control over its employees, its officer, its staff to transfer or posting or to appoint by forming some appropriate selection board and according to that rule, Hagrama Mohilari constructed one central selection board by which he appointed the third grade and fourth grade employees under BTC. Can you do it? नोंथाङा बेखौ दा एक्सारसाइज खालामनो हादोंना जुदि हायाखैबा मानो हायाखै मानो दिनैसिम आराय बोसोराव नोंथाङा सेलेक्शन बर्डखौबो दानो हाया एपइन्टमेन्ट हाया नोंनि बिटिसिआव मानो बिटिसिनि बाहेरानि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय गोदान गोदान मानो एपइन्टमेन्ट लाफैखै गोदान मानो ट्रेन्सफाराव फैखै मानो बिटिसिनि सिङाव थाखानाय मोजां अफिसारा मानो बिटिसिनि बाहेरायाव मानो ट्रेन्सफार थांखै डु यु नो इट नोंथांनि नलेजआव जादोंना जायाखैबालाय जुदि नोंथांनि नलेजआव जादोंबा नों बेनि थाखाय गोबां घुस जादों नोङो आरो जुदि नोंथाङा बेखौ मिथियाबा इउ आर इडियट नों जेबो गियान गैया नों सासे पलिटिशियान नङा नों सासे एडमिनिस्ट्रेटर नङा नोंनि पावारनि एक्टियारनि गेजेराव थानाय जिनिसखौ रुल्सखौ नियमखौ नों मानो दिनैसिमबो मिथियाखै why you have not studied till now if you have not studied then you are not a leader at all आं नोंथांनि लिडारशिपखौ डिनाय खालामो I deny being the senior most ex-FSU worker ex-FSU leader ex-government officer I deny I disrespect you आं नोंथांबादि लिडारखौ I hate such kind of leader बे समावहाय बिटिसि अथरिटिया इभेन दा अफिसारफोरनि एसियारखौ लिरनाय अथरिटि दंमोन दा बिटिसि अथरिटि वाज कम्पिटेन्ट टु राइट दा एसियार व्हाट इज एसियार annual confidential report without annual confidential report they cannot be promoted they cannot be given increments साख्रिनि बेथननि बारायनायखौबो लिरनो हायामोन बे एसियार लिरनो हानाय गोहोआ ट्रेन्सफार खालामनाय पोस्टिं खालामनायनि गोहोआ
बिटिसियाव हाग्रामा महिलारिनि दिनाव थानायखायनो हाग्रामा महिलारिखौ अफिसारफ्रा गियोमोन मानियोमन दिनै नोंथांखौ सोरबा गियो मानियो नामा Do you have the control over the employees? Can you transfer any person? Can you restrict the appointment coming from outside BTC within the BT area? नों हेंथा होनो हादों नों बादा होनो हादों नोंनि नलेजआव दंना गैया All are done by Assam government. All are done जुदि Assam government जायोबा नोंनि power and function बहा थांखो Powerless executive chief executive नामा नोंथाङालाय ना गासिबो पावारखौ नोङो सरकारनो फानखो थिखा होखो नोंलाय बेसेबां खुक्ति लाखो नोंलाय बे एमप्लयिफोरनि ट्रेन्सफार एपइन्टमेन्टखौ होनायनि थाखाय जायनि फलाव नों दिनै निमा Why you are keeping silent? At this time you want to raise the question and protest. If the government denies it, you please submit your resignation. नोंथाङा रेजिगनेसन होनानै दल जनानै था सासनखौ खालामनोबा खालाम खालामाबा था किन्तु ट्राइबेल जनगोष्ठी बर' जनगोष्ठी BTC बासिनि राइजखौ नों दाथगाय Don't cheat the BTC dwellers, BTC citizens and the Boro community and tribal community. नोंथाङा थगायनो दासान सानसे बेलासे बे जिनिसा गासिबो सैथोआ प्रुफ जागोन नोंथांनि सरकारनि दिनाव दिनै बर' रावखौ मा खालामखो सरकारालाय चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों रनज पेगुजों मोनसे बुङो मोनसे खालामो दा बर' मिडियामनि अलखदखौ नुनानै दिनै मानो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा मानो रेस खालामखो बले बेबादि थांबाय थायोबा जोंबो आवाज थिखांनांगोन सोमावसारनो बाध्य जागोन मानो बुंनांखै You think you Mr. प्रमोद बर' दिनै थुनलाइ आफाद थरेन बर' बिथाङा मानो स्टेटमेन्ट होखो दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ मानो कमान्ड होनांखो मानो स्टेटमेन्ट होनांखो दिनै आसाम गभर्नमेन्टआ रनज पेगु एडुकेशन मिनिस्टारनि दारै बर' मिडियामखौ सिथारनायनि जे प्लेनिं लादों नों मिथिगौ नामा Do you know प्रमोद बर' दिनै ट्राइबेलखौ माइनरिटी खालामनानै ट्राइबेलनि एसटी कोटाफोरखौ धंस खालामनो थाखाय ट्राइबेलनि हा हुखौ अना ट्राइबेलनो ट्रेन्सफार खालामनो नामजारि खालामनो थाखाय ट्राइबेल बे सिक्स सिडुलनि आन्दाराव BTCनि आन्दाराव नोङो गरखाफोरखौ माब्रै प्रोटेक्टेड क्लासाव सोनो हायो You प्रमोद बर' How you can accept this act passed by the Assam cabinet आसाम गभर्नमेन्टआ जेखौ पास खालामदों बेखौ माने नोङो मारै मानिनो हागौ नों सासे ट्राइबेल सासे बर'ब्ला नोङो बर'नि हाखौ गुबुन हारिया मोनथारियाव बायनो मोनखायैखौ मोनहोनो दिनै हिमन्त बिश्व शर्माया आयेन बानायदों बेखौ नों दिनैसिम प्रतिबाद होदों नामा Have you ever objected? No. दिनै एसामिस लेंगुवेजखौ साख्रि मोननो थाखाय कम्पालसारिलि रिडिं आरो राइटिं हानांगौ नङाब्ला साख्रि मोना होननाय आयेनखौ नों माबोरै सिरि थानो हाखो प्रमोद बर' नोंथाङा सासे एबसुनि लिडार जोंबो एबसुनि लिडारमोन How you can tolerate this? This act is directly murder to the Boro medium. बे आयेना बर' मिडियामखौ डाइरेक्ट मार्डार खालामनाय किन्तु नोङो दिनै कुम्भकर्ण बादि मानो उन्दुना थाखो बाबु How you can sleep silent? If you are real Boro, you cannot sleep silent. You must raise question, raise protest, but still you have not done that. होमबा आं नोंथांखौ बर' होनो ना अबर' होनो ना नोंथाङा अबर'नि सिङाव रियेलि लिडार बर'नि हेंथायै प्रमोद बर' टाइटेलखौ लानानै नोङो अबर'नि खामानि मावनाय You are one of the great agent of anti Boro elements. आं दिनै बारा गोलाव बुंला नोंथाङा खोनासं BTC फोराव मा दंमोन 5.4 of BTC Accord 2003 under 6th schedule BTC shall also be competent to make appointments for all the posts under the control in accordance with the rules appointment followed by the government of Assam. आसाम सरकारा जेरै गोदान साख्रिफोरखौ एपइन्टमेन्ट होयो बेबादि होनायनि कम्पिटेन्ट अथरिटिमोन However, the post where requirement is met on the recommendation of the APSC
shall not be covered under this provision. बे provision आव जदियोबा BTC को appointment होनायनि authority होदों अब्लाबो APSC नि recommended post फोरखौ हायामोन अर्थात APSC post फोरखौ हायामन अर्थात third grade आरो fourth grade को BTC आ competent authority मोन to give appointment. The council may constitute a selection board for appointment to be made by it and may also make rules with approval of the governor of Assam to regulate appointments and to ensure adequate representations for all communities living in the council area. BTC आव मा होदोंमोन पावारखौ? Have you ever studied? नोंथाङा मालाबा फरायदोंना बे क्लजखौ? जे BTC authority had the sole competent authority to appoint third grade and fourth grade except APSC. And for such kind of appointment, बिसोरो selection board दानानै rules बानायनानै बे rules फोरखौ गभर्नरनि approve लानानै assent लानानै appointment होनायनि क्षमता दंमोन. Now I ask you promote Boro नोंथाङा दासिम बे BTC secretariat BTC नि other departments आव साबसे appointment होनो हाखै आरो नोंथांनि selection board आ मा नाम आरो बिनि chairman आ सोर मेम्बारफ्रा सोर please circulate आरो appointment नि दासिम मा policy लादों नोंथाङा बुं 2.5 बोसोराव नोङो मानो दासिमबो बे जिनिसखौ मावनो हायाखै what is नों मावनो हायै समाव आसामाव दा माबायाव BTC आव दा बेसेबां गोदान appointment फैदों नों मिथिगौ बेसेबां ट्रेन्सफाराव थांदों नों मिथिगौ बेसेबां गोदान जइन लाफैदों नों मिथिगौ होमब्ला नों गासिखौबो जुदि मिथियाबा नोङो BTC नि CEM होननानै बुंनानै लानायनि नोंहा मा मिनिं दं what is the meaning of your chief executive member of BTC or BTR बे BTC आरो BTR आवबो नोंहा कनसेप्ट गैया प्रमोद बर' you don't have the concept of that BTC or BTR still your government is going by BTC name. BTC is the still council government's name. Nini BTR government nonga. Your BTR is not government as you say that BTR gov. It is a very shameful matter. Lajinangdau batra Boro Raja Raja intellectual university student college student per please try to know the meaning. What is BTR? BTR Yamandem Nungsini Ekoda Mr. Pramod Boro, नोंसिनि BTR अफोरा मा बुंदों 3.3 क्ल'ज आव मा बुंदों The existing Bodoland territorial area district दानि BTC नि जेनाखि एरिया बेखौ BTAD होननाय जायोमोन 2003 नि हाग्रामा महिलारिनि एकर्ड मथे BTC नि एरियाखौ BTAD होननानै मिथिनाय जायोमोन Bodoland territorial area district shall be renamed as Bodoland Territorial Region comprising area covered under BTAD. BTAD नि अंडराव जेसेबां एरिया दं बे एरियाखौसो BTR होनदों. Not government. BTR is not a government. You promote Boro. Try to know. You are a leader. You are a qualified person maybe. But still you are ignorant. BTR is not a government. BTR is a region, it is a only area, it indicates only area, but government is still BTC. Bodoland Autonomous Council is still survived, which was survived during the period of Hagrama Mohilari. Mabri Nantanga BTR Gov, Nushini UPPN leader from BTR Gov. Mabri Bunahai. Are you educated? Do you know the English word? What is the clause? The existing Bodoland territorial areas district BTAD shall be renamed नामखौल' rename होदों गोदान नाम होदों as Bodoland territorial region comprising area covered under BTAD BTAD नि अंडराव जेसेबां एरिया दं बेखौसो BTR होनदों not government you go to the Indian constitution see whether BTR gov is there is any existence or not BTR area को खिन्थायो गभर्नमेन्टआ BTC आनो किन्तु नों दासिमबो BTC नि फंसेबो नाम लाया नोंनि सिल नोंनि अफिसनि जेनाखि अफिस रेकर्ड अफिशियेल नेम प्लेट फेडा मा BTR गभ लिरो ना BTC गभ लिरो मिस्टार प्रमोद बर'
Do you write BTR Gov? I think constitutionally it is meaningless. It has no meaning. It must be Bodoland Territorial Council, BTC. दा दिनै नोंथांमोनहा सा सायाव बर' जाम्बा जाम्बि बर' सोलोंसा सेंग्रा सिख्लाफोरखौ मिसलिड खालामनानै नंखाय बांखाय खोथा बुंनानै मिसलिड खालामगासिनो दं दैदेनगासिनो दङ जाम्बा जाम्बिखौ थगायगासिनो दं नोंथाङा सैथो खोथाजों सलि सैथो बाथ्रा बुं सैथोजों खामानि माव देरहासार जागोन असैथोजों थां नंखाय फोला नोंनि इयुना बारा गोबाव गैला खोमसियाव फैगासिनो दं दिनै नोंनि खोथा होनाय घरे घरे साख्रि होनाय बहा थांगो बाबु हाउस टु हाउस जब बे स्लगाना बहा थांगो साफ्रोमनोबो नोङो साख्रि होनो होनदोंमोन बहा थांदोंलाय न'खरफ्रामावबो दिनै बहा थांदो बेयो दिनै सामोन गंफ्रोमबो फरायसालिखौ भेन्सार स्कुलफोरखौ बड'लेण्ड एरियानिखौ नोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो होनदोंमोन बहा थांखो दिनै बे आसामनि केबिनेट मन्त्रि बिसोरनि कुटनैतिकआव बिसोरनि सालाखियाव दिनै नों सोरखिनो हागोन ना Can you provincialize all the schools both LP and MA and higher schools higher education to provincialize under BTAD area or BTC area हागोन नामा नों दिनै मानो नोंनि रावा सोलायखो दाखालि नोङो रनज पेगुनि हिमन्त बिश्व शर्मानि राव लानानै खोथाखौ एसे बेलथायहांबाय मा बेलथायखो बांद्राय स्कुल थायोबाबो मोजां जाया अर्थात मिनिङा मा प्रयोजननि बारा स्कुल थायोबाबो नों मोजां जाया अर्थात गासिखौबो नों प्रभिन्सियेलाइज खालामा इट इज द डिक्टेटेड बाय द चिफ मिनिस्टार डिक्टेटेड बाय द एजुकेशन मिनिस्टार accordingly most of the schools under BTC as you issued to provincialize that will not be fulfilled नोंथाङा जायखौ खोथा होदोंमोन गंफ्रोमबो स्कुलखौ नों सरकारि खालामनो हानाय नोंनि खोथाया आगोलावबो आं होनखादों अनला खारियाव आगान थाया दाबो आं बुंगोन नोंनि मोनसेबो खोथाया अनला खारियाव थाया इलेक्शननि आगोल आं बे खोथाखौ बुंदोंमोन नोंथाङा इउटिउबाव सार्च खालामनानै नायनो हागौ प्रमद बर'नि खोथाया अनला खारियाव आगान थायै मोनसे हेडलाइन होनानै आं होदोंमोन दिनै नोंथाङा प्रकृत बर'मोनब्ला जातिनि थैनाय थांनाय गांनाय उखैनायखौ सानोमोनब्ला उपेन ब्रह्मनि खोथा नोंथाङा बुङो what do you know about the ideology of the Upendranath Brahma his philosophy his ism his line of action what do you know उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एखे एलपि स्कुलाव एखे हाई स्कुलाव 9 सिम एखे लोगो फरायनाय जों लोगो आं बरागारिनि मानसि I am from बरागारि same village to उपेन्द्रनाथ ब्रह्म still surviving after being retired still we regret the condition of Bodo community बर' माहारिनि अलखदखौ नुनानै जों दा दुखु मोनखांदों गाबखांदों नोंथांनि एगेन्स्टै खोथा बुंनो जों दिनै थरथिंसे थैजों दावगादों मानो नोंथांनि दिनाव बर' जाथिया जोबस्रांनोसै माब्रै ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेला गरखाया प्रटेक्टेड क्लासै लानो हायो माब्रै असमिया रावखौ रोङाबा साख्रि मोना बे आसामाव बोरै आयेन जानो हायो बोरै कास्ट सार्टिफिकेटखौ अनलाइनै लानो हायो अनलाइनजों लानो हायोबा जेनेरेल कास्टनि मानसिया गासिखौबो 2 नाम्बार खालामनानै लाजोबनानै ट्राइबेल गथ'फोरनि कलेज इउनिभार्सिटि मेडिकेल इन्जिनियारिं एडमिसनखौ बेदखल खालामजोबनानै ट्राइबेल अरिजिनाल ट्राइबेला डिक्लेयार जागोन नों सानाखै नों फात्ता मोनो जेनेरेल कास्टनि मानसिया बेफोरबादिनि थाखाय दिनै जोंनि बर' रायजो राजा इन्टेलेक्चुवेल नोंथांनि बे एडमिनिस्ट्रेशन नोंथांनि सासन नोंथांनि बे एग्रिमेन्टनि सायाव टटेलि गोजोननाय गैया आरो दिनै आवाज थिखांगोन बे आवाजआ लासै लासैनो बयबो रायजोनि आवाज जागोन दिनै दिपेन बर' बिथाङाबो साहित्य सभायाबो आवाज थिखांजेनबाय आरो थिखांबाय थागोन बिथांमोनहा लासै लासै मिथिबाय थागोन आरो उनावहाय नोंथांनि एगेन्स्टै बयबो सोंखारिगोन आरो नोङो बर' हारिनि जातिखौ फाननायनि दायाव you will be one of the most जोलैनि हांगार जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारजों खोमा खेबनानै फिदिंजानानै मोनसेनि उनाव मोनसे जोंनि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेटिभनि पावारखौ हरजोबबाय एपइन्टमेन्ट पावार लांजोबजाबाय गासिबो लांजोबजाबाय गाव जेबो फात्ता गैया गावसो बेसेबां गिदिर साननानै लादों दैखरनि एम्बु गावखौनो राजा सानना लादों खिन्थु बाहेरायाव बेसेबां एम्बुनिफ्राय देरसिन प्राणिफोर दं दा प्रमद बर' बिथाङा मोजाङै उनफिन सानफिन फिडबेक लानानै गावनि खामानिफोरखौ उनथिं एसे नाहरफिननानै नायोब्ला निश्चय नुगोन आरो नुयोब्ला बियो जिहेतुके फैलार जाबाय बर' बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा
बर' जातिनि जेनाखि इन्टारेस्ट ट्राइबेल माहारिनि जे इन्टारेस्ट बड'लेण्ड बासिन्दाफोरनि विभिन्न जाति जनगोष्ठी विभिन्न धर्मनि रायजोनि गांनाय उखैनायखौ जिहेतुके बिथाङा सुफुंनो फैलार जाबाय बिटिआर सासननि दारै बिटिसिआ 100 गुन साबसिनमोन बे हिसाबै बे बिटिआर एकर्डखौ बानचाल खालामनांगौ दिनै आरो बिनि थाखाय बिथाङा 31 डिसेम्बरनि बिथोराव जुदि बिटिसिनि गासिबो ट्रेन्सफार साबजेक्ट आरो पावर एन्ड फांसनखौ रिज्यूम खालामफिननो हायाबा लाबोफिननो हायाबा बर' जातिनि जानानै सासे हसेतन नागरिक जानानै सासे एक्स एबसुनि वार्कार जानानै आं डिमान्ड खालामगोन नोंथाङा जुदि 31 डिसेम्बरनि गेजेराव बे 6 शिड्यूलनि पावर एन्ड फांसनखौ लाबोफिननो हायाबा हिमन्त बिश्वनि शर्मानि आखाइनिफ्राय ट्राइबेल बिटिसिनि रुल्स मथे जुदि सासन होनो हायाबा बेनि एपइन्टमेन्ट ग्रेन्ट एन्ड सेंसन हानाय पावारखौ लाबोफिननो हायाब्ला you must resign within the 31st December 2022 नोंथाङा रिजिगनेसन होनांगोन फैलार नोङो डिक्लेयार हायोब्ला नोंथाङा रिजिगनेसन होनानै फोर्थ एकर्ड बानायफिन फोर्थ एकर्डआव जाहाथे जोंनि गासिबो जातिनि गांनाय उखैनाय दाबि दाबा गासिबो फुलफिल जायो This third accord must be cancelled and another fourth accord must be signed comprising all the head of the organization, intellectual, Bodo intellectual and intellectuals of other communities and religious persons. Then only it can bring some amicable solution to the BTC area. Dini Borolo nonga, Borwau थानाय मुसलमान, बेंगलि, राजबंशी आरो गुबुन गुबुन जनगोष्ठी बयबो दुखु मोनजोब्बाय हायरे हाय की होल बीटीसी बड'लेण्ड बर' बिलाखर पावार की होल ट्राइबेलर पावार की होल 6 शिड्यूलर पावार कोड गेल बयबो दुखु खालामो नोंथाङा नंखाय नंब्ला you study and take information from various section of people नोंथांनि मानसि दालालि सुबिदाबादि ग्रेन्ट लुबैनानै ओंखारग्रा बे इउपिपिएल नि सोर्सनि एबसुनि नोंथांनि सेलादारफोरनि सायावल' इनफरमेशनखौ दाला जाम्बा जाम्बि बयनिफ्रायबो ला नों मोनगोन दिनै बेखिनिखौनो आं खावलायनानै दुलाराय बर' रायजो राजा ट्राइबेल माहारि लोगोसे बिटिसि बासिन्दाफोरनि जानानै 31 डिसेम्बराव प्रमद बर'आ 6 शिड्यूलनि आन्दाराव थानाय प्रभिजननि पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननो हायाबा रिजिगनेसन होनांगौ बिटिसि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनिफ्राय आंनि बे जोबथारनाय खावलायनाय जय गोजोन्थों जय बर' हारिनि